Priti. Jiखोना माखो? Fuck. हांफोरखौ मोनलायलांबालै. MRM हस्पिटालाव बबेजोंमोनब्रा बैजोंमोनदां अपोजिट एसे खोला सोनाब बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टार कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ नै फै मा सिफाय जानो नागिरदों गावसो मिथिसिगौ बे फार्स्ट फ्ल'रावनो लेफ्ट साइडजों नाजायो जोंना एक्टरा सासे है गामसा नै रोदाफोरखौ बोफ्लावनो हानाय हाया बोफ्लावसो माखौ रोदाफोरखौ बोफ्लावजोबदो नानायनि सिगां र' एसे खबर लाग्रोनो मोनसे मोजां सोङो बयबो मोजां जाबाय नामा गोजोननाय मोनो बयबो आंनि थाखाय बिथांमोना खबर लायो दा बयनिसिमबो मोनसे बेनो बुंसोमनाया आंनि देहाया जोबोद मोजांनिफ्राय मोजां फैबाय मुलि सोलिगासिनो दं इयुननि समाव माबाफोर मोजां फाइनान्सआ जायोबा गोजानाव फुल अल बडि चेकआप खालामनानै नायनोसै आरो लान्सआ मा बेसेबांसिम एफेक्ट जादों मादों बेखौ नायनोसै उनाव मानसियालाय मा दो उन्दुखौ खमायावसो थांखो ना माखो आंलायथ' मोजां मोननायाव आच्छा आंलाय मा जाखोसै मेगन थाइसेबो नायला सानदां बेमार मोजां खालामो फैनायावनो दिस्टार्ब प्रभु बोरै हेबोब्रा आंबो बोखेग्रा जाहैनांसिगोनलै आरे मानसि मोजां उफ आराम मोनदों सानायनि उनावथ' आराम मोनोलै आच्छा फुग्लुबदो दे फुग्लुबनोनो सिनस्रिखौ खर' बानायजोबखोना माखो आयु मारै आखाया औ बिदिनो मा बानायनो सानखो होननायसो जाबाय थैनाङाल' Loose, relax. Lumayan dakanay na. Ang lola, ang karani mo, relax. Lola deh, kanannya deh. Di. जोनोमनिफ्रायनो बिदि नाख्रेबफेराखैमोन रावबो हाब आच्छा जिउ गैया सानखोना माखोब्रा थैयाखैथ' Harga lola, karani. Ada kabar. Kerja sih. Lo mah thei deh sih.
Feeding सानखो नामा? Close, relax. मा गला जोब खर'खौ गला होनजोब्बाय मारै नाखौ जों गेलेनो नामाखो थाफ्लियाव गरम मोनजोब्बाय नामा होद गस्ला गोदाना दजोबसिगोन ना मेसेब नायनो रोंला मानसिया मेसेब थाबखायो जाबाय थानो मोनबासो नाखौ हांफोरखौ मोनलायलांनानै नंगौना नङा जाखो नाजाफोर गैयाखै बारासिनसो खालामो आयु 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 सायो आदाय दे माया साखो बादि थौखौ जोब्बाय आदाय दे बादि आदि मा ट्रिटमेन्टलै बे बेखौ लांबानो जाबाय नङा होमबा आदि आदि हाबाब बिरफेराखैमोन खोमाया जिखो ना माखो गुरै आराम रिलेक्स ला आदै हाबाब थ' मोनखाबायलै अबबो बायलांखो ना माखो ए दङ गोथाव मोनथारदों देहाखौ दं माबायदि मोनखो नाजाखांनानै ओरैनोथ' नाजेननायाव मा गलांजोबखो बायदि मोनो दा माने नाजाखांनानै ओरैबायदि गोजोननाय फिलिंस मोनो स्रां मोनो आरो देहाखौ माने जेबो गैया नामा सानाय सुनाय बिदि मोनो आरो दा मोनदों आरो स्रां मोनदों आरो ना देहाखौ फुरा रेजें मोनजोब्बाय होनबा औ रेजें फ्राद मोनदों आरो ना ओंखायनो नायनोसै दिनै फार्स्ट टाइम माने बेसेबांसिम माबा जायो ओरैनोथ' दाथ' जेबो गैया बायदि मोनबाय दहाय गिलिर फैदोंमोन थ' बावैसो बिथां थाख्लाय सारा नाजाखांबाय दा फुरा ट्रिट मोनदों होनदों थ' जायफ्रा नोंथांमोनाबो माबाफोर प्रब्लेम दङब्ला निस्सय बड'लेण्ड थेरापि सेन्टार एक्सुवेलि बे थेरापिखौथ' जों गोबां नुयो खिन्थु बे निउर' थेरापि कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन स्क्रिनाव नाम्बार होबाय बेखिनियानो आं लकेसनखौ दहाय फार्स्टआवनो खिन्थादों दोनथ'बाय लाभ इउ अल